हेल' लोगोफोरनो गौरां दैया नोगोद देरखादों आयु देन्जारलै दिनैनि दैया ब्लां ब्लां दै देरखादों नै नै जा दै देरदों ब्लां ब्लांथार दिस इज गौरां रिभार नै दैया दाम देरखादों नै आयु थोस देन्जारलै दिस इज गौरां रिभार हयथिं इयाव ना गुरगासिनो नै आरो ओरै जा देन्जार देरगासिनो हेल' नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायखांबाय सो हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आङो दङ दा गौरां दैयाव नै खुलुमहरबाय गासैखौबो लोगोसे दिनै आंनि बे गोदान भिडिअ'आव नै बेनो जाबाय गौरां दै दोनो मोनानि दसे ओरै पिकनिक स्पट ओइथिं नै जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायदों अननानै लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो आरो फल'वार्स खालामना हो बेफोरनो आंनि बायला सिला ब्लग भिडिअ नै वाव मोनानि बेरायनो फैदों दसेनो एकदमबारे सुपार भिउ सुपार क्या खुरा कत जाए पानी खाबो एसे दे ये बरिया देन्जार दै देरदोंलै नै खर' गिदिंलायो आंहा बिदिखौ नायबा नै देन्जार जाखायो ओइथिं ना गुरदों माथो ओइथिं ना गुरदों हनै देन्जार जाखादों लोगोफोर आंनि भिडिअ बे ससेयानोसै माथो बुंनो आरो नै गरिब अबस्था गरिब ब्लग एकदमबारे नायलांदो नोंथांमोना ओरैनो